मुलुगनि सिगाङाव नुजाफैनो हानानै गावखौनो गोग्गानाय मोनदों। आं गाहायाव जिरायनाय आरो जौस्राङाव जिरायनाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो गाहाम हामलायनाय बावहरबाय। आं बेबायदि लेक्सार होनायनि आंहाथ' बारा हुदा गैया नालाय आं बारा बाथ्राफोरखौबो बुंनो हाया, माने गोसो सिङाव थाबाबो ओंखारबोआ। जेखियानो जाया मानो दिनैनि सान फालिनायनि मुङै जोंहा मेरु एबसुनि गाहाय मेरु एबसुनि आफादगिरि फंबाय दिपेन बर'आ दहाय गोबां बाथ्रा बुंलांबाय, बेसेन गोसा बाथ्राफोरखौ बुंबाय। दा बिथांमोननिख्रुइ बांसिन साबसिन बुंनो हानाय गोहोथ' आंहा गैया। आं दा आंनि फंनैसो बाथ्रा आं बुंनो गसंदों। दिनै नोंथांमोनहा आंखौ बेहाय बरायदों, मान होनानै लिंबोदों, बेनि थाखाय आं गोसो गोरबोजों आंखौ लिंहरनायनि थाखाय आङो मेरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारिया लिंहरनाय नालाय आं बिथांजों लोगोसे बयखौबो साबायखर बावबाय आरोखि। जेखियानो जाया दिनैनि बे पर्यायसिम आं सौफैनाया बैसोजों लोगो लोगो सौफैबाय हमदो, नाथाय माबा मोनसे रायजोफोरनिफ्राय बा इयुनाव माबाफोर जालांगोन नामा बे खोथाफोरखौ आं माब्लाबाबो सानाखैमोन। उन्दैनिफ्राय आं मेथाइ रोजाबबोदों। बुंनो थाङोबा आं 50 बोसोरखौनो मेथाइ रोजाबदों। 10 बोसोरखौ आगोलाव उन्दैयाव गारबाय, ना बोननाय मार्बल गेलेनानै गारबाय। ओमफ्राय 9 बोसोर हाबनाय लोगो लोगो आं आरम्भ खालामबाय मेथाइ रोजाबनो। आंनि आफाया बेहाय आंखौ हेफाजाब होदों, आंनि आइयाबो हेफाजाब होदों। आंनि आइया ओरैबायदिमोन, बिदि रोजाबनाय मानायफ्राव माने हेंथा होफेराखै, माने बोरै खालामनांगौ, सोर माबायदि रोजाबदों बेफोरबायदि बाथ्राखौसो एसे बुंना होयोमोन। आफाया आंखौ दैदेनदों, आइनिफ्रायबो आं सापर्ट मोनदों। जोंनि समाव आं जि समाव मेथाइ रोजाबनो ओंखारदोंमोन बे समाव आइजो माहारिनिफ्राय बेबायदि जोंनि बर' हारियाव खोब खमानो ओंखारदोंमोन जानांगौ, आं बारा मिथिस्लाबाखै। जायखिजाया आंबो सुलु लानाय जायाखैमोन। आं एसे देरनानै जेब्ला आङो 8, 9सो मोनो होमबाना जों रेडिअ'आव बर' आयदाखौ जोङो खोनासंनो मोनबाय। बेहायल' खोनासंनाय जायो। बेनिफ्राय एसेल' मानसिफोरनि मेथाइ रोजाबनाय खोनायो, सायख'जानानै रोजाबहैयो रेडिअ'आव। आंबो गोसोखाङोमोन, आंबो रेडिअ'आव बोरैबाफोर रोजाबनो मोनोब्ला बेबायदि मोनसे साननाय फैदोंमोन आंनावबो। नाथाय आं सोलोंथाइ लानायजों लोगो लोगो आफाया आंखौ क्लास 5निफ्रायनो क्लासिकेल मेथाइखौ फोरोंनो थाखाय टिचार हमना होबाय। नाथाय बिजनि ओनसोला ओरैबायदि फिसा बेकवार्ड जायगामोन, माने बेहाय सोरबा बेबायदि रोंगौथि गोनां ओरैनो कालसारखौ मोजां मोनग्रा मानसि दंमोन, संस्कृतिबान मानसि दं, नाथाय आवगायलांनो थाखाय लामा दिन्थिनो होनो थाखाय इसेबां माने सुबिदा गैयामोन। आफाया बे बिजनि ओनसोलनि गोरों गोरों माखासे मानसिफोरखौ लानानै बिजनि गार्ल्स हाइ स्कुलाव गंसे मिउजिक स्कुल खुलिदोंमोन। बेहायनो आंबो फरायोमोन आरो बेहायनो बङाइगावनिफ्राय सासे टिचारखौ लाबोनानै जोंखौ क्लासिकेल फोरोंनायनि, क्लासिकेल मेथाइ फोरोंनायनि हाबाफारिखौ जागायजेनबाय। आंनाबो बिनिफ्रायनो जागायजेनबाय। बेनिफ्राय कमिउनिकेसनाबो बे समाव थिग नङा, बिदिनो फैयो आरो सोरबा बायदिया बालायबाय आरो बे टिचारा थालायबाय आरो दस्रा लाबोलायबाय, जोंहाबो द्रप थालायबाय, बेबायदि जाबाय थादों आरो ओमफ्राय उनावहाय क्लास 10 मोनब्ला आङो रेडिअ' आर्टिस्ट जाबाय। रेडिअ' सायख'जाबाय आं 79आव। नाथाय आं भातखान्डेनि बे क्लासिकेल मेथाइ सोलोंदोंमोनबाबो बिसारतखौ आं खालामनो हाथ'वाखैमोन, माने जोंहा टिचारखौनो मोना बेबायदि अबस्था। अब्लाबो आं रोजाबलांबाय थादोंमोन। उनाव मेट्रिक पास जाखांनानैबो कलेज, स्कुल कलेजफ्रावनो आं बादायनाय आरिनायफ्राव रोजाबबोखादों। लासै लासै मुं गोसारनायजों खाथि खालायाव बैसागुफ्राव रोजाबनो लिङो, बिदिनो रोजाबलांबाय। दानि बायदि जुगब्लाथ' बुहुम बेरगावलांगौमोन, नाथाय भाग्य
बिनि खोमा बारस्लायनानैसो अमुक ओरैबायदि दंनो माने संदानै दानै आंखौ नागिरदों आंनि थंबो मिथिया मोनबो मिथिया अबेबा दङनो होननानै हालाय हाफाय नागिर लायोमोन सोरबा सोरबा बिदि जादों आरो दा बेबायदिनो जुगा बेबायदिनो सफैबाय बै समावथ' जोंनि हिन्जावसाफ्राबोथ' आंनिफ्राय साबसिन गारांनि मानसि दंमोन जानांगौ मेथाइ सोलोंनाय रोंगौमोनबो जानो हागौ नाथाय बिसोरो फकासाव फैयासै बा न'निफ्राय नागाराखिसै बे जाहैबाय न'निफ्राय हगारनो बानाय गोरोन्थि बिमा बिफाया हिन्जावनि फिसा होननानै जोंखौ न'नि हाबा हुखा मावनांगौ हाबा सोलोंनांगौ बेफोरबायदिखौल' नोजोर होयोमोन बै समाव गोबांजों गोबां रोखोमनि रायखोमा जादोंमोनबो आङो नाथाय आं खोमाखौ बारा होबोआखै आंखौ एसे बेंगि बायदि फैबाय आं बबेखौबा नाथाय मानो फैदों आं बेखौ आं मिथिया आंहा मोनसे मेथाइ रोजाबनायनि निसा दंमोन फेनाय दंमोन आंहा जाय जेराव रोजाबनो थांदों बे रोजाबगोन हारमनियामथ' दा सोरबा दुब्ला दामफाग्रा थाबानो जाबाय हारमनियामा हारसिं बुब्रेखाबाय हारमनियामा हारसिं दामखानानै रोजाबो जाय जेसेबां रोजाबनो थानो रोजाबगोन आं बेबायदिमोन माने मोनसे निसा दंमोन आंनाव बेनिखायनो आङो बेबायदि रोजाबा बहाबा फैसा मोनो ना मा मोनो बेखौबो मिथिया आंल' ओंलांदों थांदों आफा थांबायो आफानो ना गारि भारा हरो ना मा हरो आं जेबो मिथिया एखमबा बहाबा ओंखामबो मोनजाबोआ बिदिनो फैयो जेखियानो जाया बे समाव मा बुंबावगोन आं एसे समाजनिबो दाय दंमोन जोंहा दाय दंमोन माने जोंनि हारियाव खामानि मावनो रोङाबा दांनो रोङाबा आखुजि होनो माने ओरैबायदिबो जाहैगोन नों थाङै महर मोखां गैयाबा नोंहा हाबा जानायबो जारला मावनो दांनो रोङाबाथाय आरो आंथ' बुङो आंहाथ' बेनोसै नालाय गथ'बो खान्दि महराबो गैया हायथु आरो बिनिफ्राय हाबा हुखाबो रोङा उदां मेथाइ रोजाबनाय मानाय बेबायदि थाङो बहाबा रोजाबहैयो मायो बेबायदिखौ नायनानैथ' आंथ' आरो हाबानि बाजाराव गैखाया आंहा खिन्थु गोसोनानै ब्लद आरो आंनि फिसाया ओरैबायदि मोजांमोन जायनो नुदों बे बुंगोन फंबाय दिपेन मोनहा नुदों आंनि हासबेन्डखौ नुदों नुदों ने जों आइ हटेलनि बिगोमाया नुदों मानो होनबा जों ज' थांबाय थायोमोन नालाय जेरावखि थाङा आंजों साया बायदि थांफायो बेनिफ्राय टाइमा बारलांबाय नामा आंना बुंनाया बुंफ्लांबाय आरोखि जायखिजाया दुनियायाव आङो बिराद साबसिन फिसायखौ मोनदों आरोखि बुंनांगोन बेनिफ्राय आं कलेज फरायनाय समाव हायार सेकेन्डारि फाइनाल होनानै आं हाबा जाबाय आं बिसाराखौ आं होमब्लाबो लायाखै आफाया बुंबाय आंना लास्ट माबामोन आरोखि माने लास्ट इयारसो दं गासै ज' थायो आरो जावखारि गिदिरना बिसोरा 9 जन बिदा फंबाय ज' थायो दा अब्लाबो आङो एसे आलादा जानायाव मोनहैबाय दा न'खरनि हाबा हुखा मावनांगौ दांनांगौ जायो नाथाय आंबो मामोनथाय मानसिया हाबाबो आदा खावनिया नालाय एसे खामानि दामानियाबो बेनो मावनो गोसो जाबा मावबाय मावनो गोसो गैयाबा गैया बिखुनजो दंमोन ओमफ्राय बिसोरो मोजाङै हालेवै मावै दाङै जायो आंहा साख्रि मावनायखाय कनसिडार आरोखि अब्लाबो जेला बिखुनजो गैला बिखुनजो हाला बिखुनजोआ दुब्लियाव थांनो हाला नंथारगौबा बे माइ गसा हैजेननांगौ आं गनसि लानानै थाव गुबै लानानै माइखौ बिलिरहैनांगौ गिदिंहैनांगौ ओमफ्राय माइ मोनजेननायाव आग लायनांगौ आं माने आंना बिजावजालिफ्रा धालिगाव रिफाइनारियाव खामानि मावजोबो बे बेवाइफ्रा बेहाय थाहैजोबो नालाय आं बिसिम आंहा बे बिबानखौ मोनदों आरो न'आव थायोमोन गामियाव बेनिफ्राय बिदिनो लासै प्रग्राम बांलांबाय हारसाबो लिङो बर'बो लिङो आं मोननैखौबो समानै सालायलांखादों आं एसामिस मिडियाम फरायनाय आरो एसामिस टिचारनिफ्राय सोलोंजेननाय नालाय बांसिन एसामिस फैयोमोन आरोखि माने मोननैबो जिनिसखौ मोननैबो रावनिखौ आं सालायलांदों लासै रेडिअ' खोनासंनाय हिन्दी मेथाइफोरखौबो आं रोजाबलांनो लाबाय हारमनियामजोंनो रोजाबोमोन आं बे समाव जोंनि अडियेन्सआ जोबोद मोजांमोन नों जेखि मेथाइ रोजाबा खोनासङो गोसो होनानै दानि बायदि हुलुस्थुल जाया
दाथ' बुंनो थाङोबा रायजोखौ एन्टारटेनमेन्ट होनायनिल'सो जायो मेथाइ खोनासङो ना खोनासङा आं मिथिया नाथाय आं बे समाव मेथाइ खोनासंग्रा अडियेन्स मोनदों जा दा जा आं रोजाबबोदों लासै लासै केसेटनि मार्केट फैबाय बयबो प्रडिउसारा आंखौ लानानै मार्केट सालायबाय आंखौ दोंसे दोंनै रोजाब होनानै बिदिनो आं आवगायबोबाय दिनैसिम बैसोबो जाबोबाय दासिम दोंफा दोंनै रोजाबो एसेबां माने आं रोजाबनो हाला दा आं साक्सेस जादोंना जायाखै आं बेखौ बुंनो हाया आं गावखौ साक्सेस जादों होननानैबो आं गनाया आरो आं बेबायदि रायजोफोरनिफ्राय बेबायदि अनसायनाय मोनगोन मान मोनगोनखौबो आं सानबोआखैमोन आं मेथाइल' रोजाबबोदों दिनै आंनि हारिनि रायजो राजाफ्रा आंखौ अनसायदों आं जोबोद गोजोननाय मोनदों साबायखर दा बेबायदिनो साफा साफा जोंनि बर' फिसाफ्राबो आंनि उनाव आवगायलांथों आं बेखौनो मिजिंथियो बेवहाय थानाय बर' बिमाफ्रा गाव गावनि फिसानि मोदोमाव जुदि बेबायदि गुन नुयोबा मोसानाय रंजानाय खननाय बा जायखिजाया आयदायावनो जेखिजाया हाबाखौ जुदि मावनो मोजां मोनग्रा नुदोंबा बेफोरखौ हेंथा दाहो होननानै आं फंसे बाथ्रा बुंनो लुबैगोन आवगायलांथों माने हेफाजाब हो बेनो बर' मा होनोमोनलाय जोंनि हारिया थारैनो गेरेमसा हारि जोंनि आइजो माहारिया न'खर दानायनिफ्राय लोगोसे जोंनि हारिखौ फेहेरलांनायाव गोबां खामानि दं आरो मावबोदों मानो होनबा न'खराव फिसा फिसौनो ओंखाम ओंख्रि संनानै जाहोनायनिफ्राय बाखि गासिबो राङारि बिथिङावबो हेफाजाब होनाय दा नुनो मोनसै बयबो बेबायदिनो गोसो लानानै गोहो लानानै जुदि दावगालाङोबा जोंनि हारिया थारैनो जोबोद गेदेर हारि होननानै जों मुलुगाव सिनायथि मोनगोन बेखौनो बुंनानै आंनि मा होनोमोनलाय बेखौ बुंनो गोनांखौ ससेल' बुंबाय आरो आं जोबजासिम बुंला आं दासिम जेरै दं जायखिजाया गुदियाव आं माबायदिमोन बेखौल' एसे बुंनानै बे एसेयावनो फोजोबबाय गोजोनथोंसै बायदेवाथ' हादों जानांगौ रावा जाखायाखै 2 नाम्बार 3 नाम्बार ओंखारनो नागिरो माने ओरैबायदि जादों गुसुखौ आं बारा हाया नालाय एसे गुसु जाबानो एसे थाबनो आंनाव माने फेरेन्जाइटिसनि माबाया एसे थाब हमो दा मास मोनथामसो बारबाय बिनि बिराद गोबावसै आं भुगिबाय थादोंमोन गुजुनाय मानाय गासिबो माने कफ जमा जानानै बिराद गाज्रि गुजुदों आं दाबो आङो बेहाय फैनायनि सिगां आं गंब्रै इन्जेक्सन लानानै एसे दमायनानै फैदों दा आं मा रोजाबनो बेखौथ' रोजाबनोथ' हागौमोन नाथाय आंनाव मुखास्थ' बिद्या गैया गोदो लेखाखौबो मुखास्थ' खालामनो रोङाखै आं बुजिनानै जि लिरदों बेजोंनो नाज्रिद नुज्रिद 3 डिभिजन पास जादों माथो बे समावथ' जोंहा एकदम बुरजा फरायनांगौ जायोमोन नालाय क्लास 8 निफ्राय नायबोनांगौ जायो क्लास 10 सिम दानि बायदि मोनसेल' क्लासनि जों फरिखाबो जायामोन नालाय मेट्रिकआबो बेसेबा गिदिर गिदिर लेखा फरायनायजों गुवार माबा फरायनांगौ जाहैयो जा हक नाज्रिद नुज्रिदबाबो आं पास जाबोबायमोन आरोखि दा गोसोआवथ' थाखाया नालाय आं माथो खालामबावनो आच्छा बेहाय ट्रेक दामनो हानाय खायदा दं नामा आच्छा दङ ने होमबालाय आं गिबियावनो आं रोजाबनाय गिबि माने जोंनि गिबि सावथुन आलायारनाव आं रोजाबदोंमोन आलायारननि दोंसे मेथाइ आं रोजाबनानै होनि गारांखौथ' खोनाखादों गैखाया थांखाबाय अब्लाबो खोनाबायानो थाखाय गोदोनिफ्राय खोनाबाय थानाय माथो खोनासंबावनो दा बायनायबाबो खोनासंदों होनबालाय
एसेनोसै गोदोनासै ना रावा बायनोसै जायखिजाया दोंसे रोजाबना होबाय आङो एसेनोसै